बैथालि कर'ना खारदौ जोंनि बे जायगानिफ्राय ओम शिव शम्भु बोलना जय बांला गुरु सातेर सात 50 के 50 पैसा दक्षिणा जय बांला गुरु स्वयं एवं गुरु ओम आयाहि बरदेवी त्रिकोणी ब्रह्मजनी सन्देशा माधव गायत्री बसन अमता बसन ओम जाना गुरु होम जयप होम तैब स्वाहा बैथालि कर'ना खारगोना खारा नोंलाय जोंनि बे जायगानिफ्राय बैथालि कर'ना खारगोना खारा नोंलाय बे जायगानिफ्राय बैथालि कर'ना पाला साला सुदूर भाई मादार चोद इंडिया हमार लोग स्नाइपर आइटो मुझे मारिया फिल्म सुदूर भाई साला कर'ना पालाव नोंहालाय लोमजानाय गगा मोननायालाय मा बुखिबाय थादों हा नुवाखै आंहा लोमजानायानो गैया आंखौ कर'ना होनबाय बायबालाय बेखौनो गिबाय नोंहाबो गिनाय नङा आं कर'नाजों थैनो गोसो गैखाया मानो नों गावगायखौनो बिदि सानना लाबाय थायो गिखांनायसो मोनोलै आं बोरैबा दब थैनानै थांगारबायबा गिनाङा दे कर'ना गैया रावनावबो कर'ना जाया माला गगा मोननायनिफ्राय मोजां जागोनब्रा आंहालाय दे थाबैनो मोजां जाबा न'आव थांनो हागोन होनबानो थांनो मोनगोन ना माबा घन्टानि मास मोनसे थानांगोन साननै सानथामल'खासै माथो थांसै आरो सानसेल'सै दे थांसै गाबोननो ओहो आंहा थांनो मोनसिगोन न'आव हिन्जाव ओरै खोनासंलाय लोमजानाय गगा मोननायखौ जोबोद गिनायसो मोनदोंमोन आं बोरैबा लोमजानाय गगा मोननायनिखौनो कर'ना पजिटिभ होनना बुंनायमोनबाथ' मा जागौमोन है नोंबो बेफोरखौनो फोथायबाय थायो ओइ गगा मोननायनिफ्राय हारावा बासिगबायलै बेनो थैनो बाद नोंहाबो बे कर'नाखौनो गियो आयु गिनाय नङालै दाबायदियाव हारावा थैनांगौबा गैलालै ओइ हिन्जाव ओरैहायलाय मा जाला इखौ नोंहालाय हायस्लाब मानि गाबज्रिनायानो जोबनो थांला दा जलाय बुरै ज' दसे रायलायनि दे बुं मा बाथ्रा नङालै बुरै कर'नानि लोमजानायफोरखौनो बुंनो नामायदों आं थै नोंबो बेफोरखौनो सानगारबाय थायो थ' होमबा उन्दुनोसै उन्दुनोसै न'आव दिनैसो मोजां उन्दुनो मोनसिलां ओइ बुरै उन्दुआ नोङो र' थांगासिनो दं आइस्लाब मोनि उन्दुलायबाय दा होमबा उन्दुनाङा आं न'आव दिनैसो मोजां उन्दुनांगौ आंहाबो उन्दुनोसैलै गाबोन फुङाव थाब सिखारदै बोराय नोंसो थाब सिखारदै बुरै दे ओइ बोराय सिखारदो थाबायदो सिखारना टाइमालाय बेसेबां जाखोलै टाइमालाय खैथा जाखोब्रा मोखांफोरखौनो सुना लायनोसैलां र' बोराय साया हनै इयावनो सेरना दोनबाय साहाखौनो लोङाखै माथो साहाखौ दहायनो देखायना होनाया र'ब्रा लोंगोन एसे गुसु जानो हो जाग्राया बेलाय फाय दे नुखादों आं जायाखैसो नुनायखायनोथ' ओंखायनो जायाखै दा नुखादों दे आं साहाखौसो गुसु जानो होदों दा जागोन आं दे नामार जा माबा साहाखौबो जलिसो लोंगारनो होयोलै गुसु जायाबाबो बाल हिन्जावा बिसाव साख्रि नामायनो थांनांसिगोनलै र' ओइ हिन्जाव ओरै खोनासंलाय थलाय मा जालायखोथाय मा बुं साख्रि नामायनो हांलां बुरै नामायबानो जाबाय दा नोंथाङा मानोबा हायदोंमोन बेबा सार आं साख्रि नामायनो फैदोंमोनलै सार बिदिसो मा साख्रि नांगौ नोंथांनो ओरैनो जिखुनु जा फिसा साख्रि मोनबाबो जागोन दे सार दे गाबोन सबनिया हायबानो जाबाय दे दा लकडाउन सोलिगासिनो दं ना नंगौ नामा सार दे गाबोन लोगोफोर आंनि बे कार्टुन भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंसोर अन्नानै लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो बेसांखि लोगो दं बिसोरनो बयनोबो वाट्सएप फेसबुक इन्सटाग्रामाव फुरा शेयार खालामना होजोब अन्नानै जायाखि आङो इदिनो मोजां भिडिअ बानायनानै गोजौनिफ्राय गोजौ लेभेल मोनहैनाय बायदि